ओइ रेसमा, नों मबाइलखौ लाथारनांला, आंनो रागा जोंबाय। उन्दै बैसोनि हिन्जावसाखौ जुलि खालामनायनि थाखाय सासे सेंग्राखौ एरेस्ट खालामबाय जोंनि बे आसामावनो, गुवाहाटि नोगोरमायाव जादों बे जाथाया। आरो लोगोसे नैबे गुवाहाटि नोगोरमायाव सानि लियन फैनो दङ। जाय जाय बिथाङा सानि लियनखौ नायनो लुगैदोंमोन, बिथांमोना नायनो मोनसिगोन। खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। आरो दिनै जोङो मोनथाम टपिकनि सायाव बा मोनथाम मोनब्रैसो खौरांनि सायाव खोथा सावरायगोन बा खौरां फोसावगोन। गिबियावनो दं जोंनिया सानि लियन, जायबा सानि लियन बलिउडनि मुंदांखा सुपारस्टार बा एक्ट्रिस आरो लोगोसे एक्स पर्न स्टार। माने सिगां बिथाङा बिदि भिडिअ बानायोमोन, पर्न भिडिअ बानायोमोन। दा बिथाङा बेनिफ्राय आजिरा लानानै बलिउडआव दङ आरो लोगोसे गोबां बिदिनो गुबुन गुबुन ब्रेन्डनि एम्बासादरबो जानानै दङ। आरो दा बिथाङा जोंनि बे आसामनि गुवाहाटि नोगोरमायाव फैगोन। गुवाहाटि नोगोरमानि सिङाव थानाय एबिसिआव थानाय जिएस रड एबिसि, बेहाय थानाय मोनसे प्ले बय बियार गार्डेन, बेहाय फैगोन आरो बेहाय डिजे जागोन, डिजे। आरो बिथाङा बे डिजेआवनो बाहागो लाफैगोन। आरो बे नोंथांमोना थांनो लुगैदोंबाथाय, डिजेआव एन्ट्रि फि खालामनो लुगैदोंबाथाय नोंथांमोना एन्ट्रि फिस होनांगोन, सासेयाव 2000, सासेयाव 2000 खरि होनांगोन। आरो नोंथांमोना बेखौ डिटेल्स नायनो लुगैदोंबाथाय बुक माइ श'आव नायनो मोनगोन बा बुक माइ श' नोंथांमोना टिकेटखौ बुक खालामनो हागोन। दा बिथाङा फैगोन। दा जाय जाय बिथांमोना सेल्फि लानो गोसो दं सानि लियनजों बा सानि लियन बिथांखौ मोगथाङाव नायनो गोसो दं, बिथांमोना नायनो हागोन। जेबो गेदेर बाथ्रा नंला। दा 2000 गारनानै नोंथाङा नायनो मोनगोन आरो सेल्फिखौ लानो हागोन जानो हागौ, मानोना बिथाङा दाखालै बुंनाय बायदिबा सेल्फि लानो हागोन गावनि फेन्सफोरा होननानै बुंदों। अब्ला जों दा नेक्स्ट टपिकआव फैलायबाय। जोंना नेक्स्ट टपिकआनो जाहैबाय गुवाहाटि नोगोरमानि सिङाव थानाय गतानोगोर। गतानोगोरनिफ्राय सासे 23 बोसोर बैसोनि अमृत बिस्वास मुंनि सेंग्राखौ गावनि मोजां मोननाय सिख्ला, उन्दै बैसो जायै सिख्ला, बेखौ जुलि खालामनायनि थाखाय पुलिसा एरेस्ट खालामबाय। दिसपुर पुलिसा एरेस्ट खालामबाय। नायबानो जाबाय नै, सेंग्राया बेनोमोन, मोखांखौ ओरै होथेदों। दा गोलाव सम जाबायमोन बेबायदि आसामाव एरेस्ट खालामिया, नाथाय सिं सिं एरेस्ट खालामगासिनो दंमोन खौरां बिजोङाव होआलासिनो। दा नाथाय नैबे एरेस्ट खालामनायखौ बा अमृत बिस्वासखौ एरेस्ट खालामनायखौ खौराङाव होदों बा मिडिया थांदोंमोन, बेनिखायनो खौराङाव होदों। दा बेनिखायनो सांग्रां जा नोंथांमोन, जाय जाय बिथांमोना उन्दै बैसोनि सिख्लाखौ गोसोथोदोंबाथाय आरो जुलि खालामदोंबाथाय सांग्रां जा। गोसोनायाथ' जेबो नङा, जायखिजाया जुलि खालामदोंबाथाय सांग्रां जा। देन जाहैबाय हायद्राबादाव सासे 27 बोसोर बैसोनि सेंग्राया 22 बोसोर बैसोनि सिख्लाखौ गावखौ मोजां मोनैनि थाखाय बा गावनि गोसोथोनायखौ गनायनो थाखाय सिख्लाखौ बुथारनो नागिरदोंमोन बा दांख्लाब सुख्लाब खालामदोंमोन, नाथाय थैथारासै सिख्लाया आरो बे सेंग्राया एरेस्ट खालामजाबाय। हमजानाय सेंग्रानि मुङानो जाबाय कटा गणेश। कटा गणेशआ 22 बोसोर बैसोनि सिख्लाखौ जुलि खालामनो नागिरदोंमोन आरो प्रपस खालामदोंमोन। आरो बियो बिदिनो खिथु खिथु खालामबाय थायोमोन, सानफ्रामबो सानफ्रामबो डिस्टार्ब होबाय थायोमोन सिख्लाखौ। नाथाय सिख्लाया जेब्ला नाङा होनबाय, अब्ला बियो कटा गणेशआ सिख्लाखौ बुथारनो नागिरदोंमोन। सिखा लानानै सिखाजों सुदोंमोन, दानख्लाबदोंमोन, नाथाय थैथारासै। दा बे सिख्लाखौ थैहां थैहां थासारियाव फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। गोबां दुखुनांथाव जाथाय बा खौरां, बेबायदि खौरांखौ खोनाबायानो थायो गेजेर गेजेर। थानो नागिरदोंमोन। बेबायदि जाथायाथ' गोदान नङा, बेबायदि जाथाया गले गले खनले खनले जागासिनो दङ जोंनि बे भारतनि गुबुन गुबुन रायजोफोराव। आरो सोरबा सोरबाथ' बुथारथारो, गावखौ गोसोथोआ होननानै बुंबानो गावथारनाय, बुथारनाय, सुथारनाय। लोगोफोर, दिनैनि खौरां बा माखासे भिडिअआ बेखिनियानोमोन। गोजोन्थों, एसेनोसै। जै बर' हारिनि। आरो गोबां सुबुंफ्रानो दासिमबो आं चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, लाइक खालामाखै। जाय जाय बिथांमोना लाइक खालाम गोसो दं, लाइक खालामबानो जाबाय। जुदि साबस्क्राइब खालाम गोसो दं, खालाम, नोंथांमोननि गोसो।